जोंहा दिनै फुल बायनानै लाबोदों नै फुल बाल्थिङाव सोबाय फांबेसे लाबोनाय जादों 10 दाल गासै ओइ नै हा सोग्राया खर' खावखालायथारदों फांसे फांनै फांथाम फांब्रै फांबा 6 7 8 9 10टा दा बिस्थिबाराव आरो बायबावगोन 20टासो बायबावगोन दा बिस्थिबाराव नै बिथिं साजायजोबनांगौ बे उनथिं आरो नैथिं साजायनांगौ ओरैजाय साजायगोन इथिं इथिं साजायगोन आरो बोरायजोब्बाय नै दासो दै मोनना मोजां जासिगोन कफि फुल कफि दै ओरैबो दङ नै नैबेबो बिराद मोजां जायो बिबार बारबाथाय नै सिजौ फुलायावबो दङ फांसे अखा मोननायखाय मोजां जासिगोन दंफां थायफा थायफाबाबो बिराद फिथाइ दं नै माबानिसोमोन नामा बेलाय जोलैया शिलंनि होमबाथ' 20-30 केजि 30 केजि गाहाम जागोन अबेबा अबेबा गय बागान त्रिस बिगासो दं बेहाय गय बागाना बेनिफोर थाइजोब्बायानो 10 बिगानि बारा दं जाहैदों बेहाय गोजौ गोजौआ देग्लायनिफ्राय थायबाय फाग्लासो जागोनलै गय बागाना बाब